आदा जेम्स, खबरफोरा माबोरै? आरे बरियालै फंबाय, बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोन। देलै माख्रै माख्रै, टनिक बुस्थुफोरखौ बारा गोबाव लोंजा। आरे भाइ, गावसोरल' लुना लाना आंनि कापा बोरो? आरे भाइ, लायनो हरदोथ', मानो एथ'ग्राब अधयज्य? आरे भाइ, आखाय मावनाया हामथारला, जाजोबगोन माराखोनि चिप्स टिप्पि जोमना। किसी की याद आए तो शराब पीना है, कोई ख्याल आया तो शराब पीना है। आरे बि बयस, नोंथां मानि दुखुआव मेथाइ रोजाबखो बोरा? आरे एन्टारटेनमेन्ट ब्र, दिल की बात क्या है बोलो। आरे गोसोनि खोथा गोसोआव लाखिनाङा मानो, बुंना हो घन्टा। आरे भाइ, बुंना हो खुला खुलि, मा लाखुमाबाय थायोब्रा? आरे भाइमोन, मा बुंनो बोरा, आंनि गार्लफ्रेन्डआ आंखौ दिनैनिफ्राय। आरे भाइ, बास बास, जाबाय जाबाय, आं बुजिबाय नोंनि आसल बेमारा मा। आरे भाइ, बाद दोनलै गार्लफ्रेन्ड आरो फ्रेन्ड, गारि आरो नारि खुनु बिसास गैया। आरे भाइमोन, आं दिनै हासुदैखौ मोनलोंगोन ना? आरे भाइ, मोनलोंगोननै र', ओइ बाजै, लाबोना होफैदो।